दिनै गासै आसामावनो बिष्णु प्रसाद राभा जायखौ जों कलागुरु बिष्णु राभा होननानै जों गोसोखाङो दिनैनि सानाव बिथांनि दिनै थैनाय सान दिनैनि थैनाय सानाव बिथांखौ जों सारा आसामावनो गोसोखाङो मानोना बिथाङा माने आसामनि मोनफ्रोमबो हारि आरो आसामनि मोनफ्रोमबो माबानि लेभेलनि जायफोर सुबुंफोर दङ सोरबा गोरिब सोरबा मिडिल क्लास सोरबा आबादारि बयबो थाखोनि सुबुंनि थाखाय बिथाङा सानोमोन खामानि मावोमोन आरो बिथांनि जिउनि जि फिल'सफिमोन जिउनि जिथु आदर्श आसलते बे आदर्शनि थाखायनो बिथाङा दिनैसिमबो गोसोखांजायो बिथाङा माने बुंनो थाङोब्ला बिथाङा माने सनिराम मोसाहारिनि न'खरनिफ्राय फैनाय किन्तु गपाल चन्द्र राभानि न'खराव बिथांखौ होलांदोंमोन खांनो होदोंमोन आरो गपाल चन्द्र राभानि न'खराव जोनोम मोननायखाय बिथाङा माने राभा हिसाबै मुं मोनबाय बिष्णु प्रसाद राभा नाथाय बिथाङा बर'सो आरो गासै आसामावनो बिथांखौ बिष्णु राभा हिसाबै सिनायो आरो नाथाय बिष्णु राभाबाबो बिथाङा नाथाय राभा कमिउनिटिनि थाखायल' नङा राभा हारिनि थाखायल' नङा मोनसे जनगोष्ठीनि थाखायल' नङा बिथाङा गासै आसामनि बयबो हारिनि थाखायनो बयबो जनगोष्ठीनि थाखायनो बिथाङा सानोमोन गासैबो आसामनि बिथाङा जौगानायनि थाखाय सानोमोन गासैबो आसामनि बिथाङा गाहामनि थाखाय सानोमोन बयबो हारिसानि मोजांनि थाखाय सानोमोन गोरोबलायनायनि थाखाय सानोमोन आरो बिथाङा मोनसे जिउआव ओरैबायदि सानदोंमोन मोनसे समाव बिथाङा भारतनि उदांस्रि दावहायावबो बाहागो लादोंमोन आरो उदांस्रि दावहायाव बाहागो लानाय समाव बिथाङा सासे रिभलिउसनारि महरै बिग्रायारि महरै बिथाङा बाहागो लादोंमोन बिथाङा हाथियार दैनोबो सिगांदोंमोन आरो भारतआ जेब्ला उदांस्रि मोनो उदांस्रि मोननायनि उनावबो बिथाङा बुंदोंमोन जे जोंनि उदांस्रिया बियो नंखायसो बियो ये आजादी झूठा है जोंनि जिथु उदांस्रि मोनदों बे उदांस्रिजों जोंनि रोजा रोजा लाख जोंनि जायफोर निखावरि मानसिफोर बे निखावरि मानसिफोरनि उदैनि उखैनाया सुफुंनाय नङा गतिके जोंनो आरो मोनसे गोदान रोखोमनि उदांस्रि नांगौ होननानै बिथाङा बै समावनो आन्दलन आरम्भ खालामनो नागिरदोंमोन आरो बेखायनो भारत सरकारा बिथांखौ खानानै लांदोंमोन हमनानै लांदोंमोन जेलाव दोनदोंमोन आरो बै जारिमिनखौ आसामनि बयबो मानसिया मिथिगौ नाथाय बे जाहैबाय बिथांनि जिउनि मोनसेल' दिग आरो बिथांनि जिउआव गोबां रोखोमनि माबा दङ बिथाङा सासे बिग्रायारि नङा बिथाङा सासे ससियेल एक्टिभिस्टल' नङा बिथाङा सासे हारिमुजों सोमोन्दो गोनां हारिमुनि बायदि रोखोम मोसानाय मुसुरनाय फावथिना सिनेमा बेनिफ्राय महर सोरजि माने पेइन्टिं मेथाइ रोजाबनाय मोसानाय गासिबो माबाजोंनो बिथाङा सोमोन्दो दंमोन आरो बेखायनो बिथाङा आसामनि मानसिफोरजों बिराद मोजां मोनजायो मोनसे पलिटिकेल माबायावल' थायोब्ला बिथाङा एसे माबाया खम जागौमोन बिथांखौ मोजां मोननाय माबाया एसे लिमिटेड जागौमोन नाथाय बिथाङा जिहेतु हारिमुजों सोमोन्दो गोनांमोन रंजानाय मोसानाय सिनेमा थियेटार नाटक गासिबजोंबो सोमोन्दो दंमोन बेखायनो बिथांखौ रावबो गारनो हाया बयबो सेक्सननि मानसिया बिथांखौ मोजां मोनो आरो दिनैनि दिनाव जों नुगोन जोंनि निउस मिडिया बा ससियेल मिडिया जेरावबो दिनैनि सानाव बिथांनि सोमोन्दैल' लिरनाय बिथाङा समायना मेथाइ रुजुलांदों बर'आव खम असमियावनो बांसिन रुजुलांदों बर'आवबो हाबा मेथाइ बैराथि ललिया नों खिबु एलु एलु गय खावनायखौ जोंलाय जालिया बे रोखोमनि मेथाइ दं आरो बिनि अनगायैबो बै समाव स्वाधीनता संग्रामनि समाव जेरैबायदि जोंनि गुबुन जायगायाव बर' आबादारिफ्रा बै बिथांनि बिग्रायनायनि हाबाफारियाव बाहागो लादोंमोन बेफोरखौ लानानै बे हालुवाफोरनि जिथु बे बिग्रायनायनि हाबाफारि हालुवाफोरनि कृषक बनुवा पन्सायत होननानै बिथांमोनहा मोनसे माबा दादोंमोन आफाद बै आफादखौ थांखिनानै बिथाङा मेथाइ रुजुदोंमोन गतिके माने आसामनि मोनफ्रोमबो सेक्सननि थाखाय बिथाङा खामानि मावलांदोंमोन गतिके बिथाङा बयजोंबो गोसोखांजायो दिनैनि गोथार सानाव बयबो बिथांखौ गोसोखाङो फैबाय थानाय समाव बिथांनि बेबायदि बिहोमाखौ माबायदि गोसोखांनांगौ होननानै सानो नोंथाङा? गोसोखांनायाथ' जाहैबाय जों
बिथाङा जि लिरलांदों बिथाङा जि रोजाबलांदों खनलांदों बुंलांदों बेफोरखौ जों आथिखालनि समाव आथिखालनि आसाम होननानै बुङोब्लाथ' माने फ्रेगमेन्टेड हारि हारिसा गुबुन रोखोमनि जाहैबाय खिन्थु जों जयै बा बर' हिसाबैबो जे बिथाङा जिबायदि मोजां सिमां नुलांदोंमोन जिबायदि मोजां बाथ्रा बुंलांदोंमोन गोरोबलायनायनि बाथ्रा जोंनि समाजनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनायनि बाथ्रा बुंदोंमोन मोनसे एखेबारे सुसिनाय गैयै एक्सप्ल'टेसन गैयै एखेबारे जेबो रोखोमनि आंखाल गैयै मोनसे समाज दानायनि बाथ्रा बुंदोंमोन बे समाजाथ' जेब्लाबो सिमां जानाय आरो सिमांखौथ' जों जेब्ला जों नुखानांगोन जोंनि आंखालफोरा जोबागौमानि बे सिमाङा थागोन गतिके बै समहालागै बै दिनहालागै जों बिथांखौ जों गोसोखांबाय थाखानांगोन